दिनै जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं हाथिदरा गामियाव दिनै जोंहा थुंगा सेथि सोरां स्पर्ट्स क्लाबनि बानजायनायाव लांदां बैसागु फालिनाय जादों। बाहाय जोङो गासिबो गामिनि गावबुरा सारजों लोगोसे लानानै गामिनि आफादगिरि नेहाथारि गासिबो जोङो आइ आफा ज' जानानै जोङो नैबे बैसागु खुंनाय जिथु लांदां बैसागु बेखौ जोङो थिग खालामनानै जोङो दिनै फार्स्ट टाइम माने सेथि खुंनाय जादों आरो दा बाहाय जोङो जोंनि गामिनि जिथु मावनानै जाग्रानि फिसाफोर हिसाबै जोंहा बाहाय गथ' गथाय दङ सेंग्रा सिख्ला बे फंबाय बिनानावमोनखौ जोङो मोसाखावरि खालामनानै जोङो जिथु गोसोखौ साहसि खालामनानै जोङो भबिष्यतआव जोङो जिथु नेसनेल लेभेलसिमाव जोङो दैथायहरनो हायो। बेनिखायनो जोङो जोंनि जिथु क्लाब चिरां स्पर्ट्स क्लाब एन्ड लाइब्रेरिया जिथु जोंनि नैबे गेलेनायनिफ्राय लानानै स्पर्ट्स काबादिनिफ्राय लानानै बा फुटबल लानानै जोङो माने भबिष्यतआव जोङो स्पर्ट्स हिसाबै जों आवगायलांनो हायो आरो जों फिन जोङो भबिष्यतआव जोङो बिदिनो सेथिनिफ्राय नैथि थामथि ब्रैथि बाथि जोङो मोजां बाजेट लानानै जोङो गिदिर मोनसे बिदिनो जों लांदां बैसागुखौ खुंलांनो हागोन जोङो एसे मिजिंथिनाय दङ। गामियाव माबायदि दिनै जिथु सेथि सान बैसागुआ फालिनाय जासिगोन माबायदि गामियाव फालिनो सानदों? दा जोंनि बे लांदां बैसागुआ मोनसे बिराद मोजाङै जानानै फैदों। बाहाय लांदाङैबाबो जोंहा जितु उन्दै बिनानावफोर बा फंबायफोरा माने गावनि जितु मोसानो थाखाय थांखि लादों बिराद प्रिपारेसन खालामदों बिथांमोना साहस लादों। दाहा बाहाय लांदां बैसागुजों मोसानायजों लोगोसे जोंहा स्टम्प स्पिच लांदाङै बुंनाय आरो बा खन्थाइ आवरायनाय बा बाहाय जोंहा गेलेनाय बादायलायनाय दङ दैयाव बोरियाव ओमफ्राय दिरुं बोलायनाय दङ ओमफ्राय बेबायदिनो मोनब्रै मोनबा दंबावो आरोखि आइटेमसा मोजाङैनो आरो दा बेबायदिनो जोङो खन्थाइ बादायनाय होदों। स्टम्प स्पिचआबोथ' मोनसे जेनेबा गावनि साहसबो बारायनाय गथ'नि माने गोसोनिखौ इनकारेज खालामनो होनाय थिग बिदिनो